हेलौ लोगोफोर, वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोबोद दुखुनि रादाब फोरमायनो आखायाव लादों। गास्रि बिस्रि जोंनि भारतारिफोरा तामिलनाडुआव बुथारजागासिनो। माने जायनो तामिलनाडुआव हिन्दी राव रायज्लायो बेखौनो बुयो आरो बुथारो। जोंनि भारतारि बा भारतनि मानसिफोराथ' बांसिनानो गुबुनाव खामानि दामानि मावनो थाहैयो आरोना। ओमफ्राय माने तामिलनाडुनि सुबुंफोरा मा बुङो मिथिबायना? जोंनि तामिलनाडुनि खामानिफोरा तामिलनाडुनि सुबुंफोरनि थाखायल', बास जोंनो खामानि नांगौ, नोंसोर थांफिन। हिन्दुस्तानिफोरा बाहेरायाव थां, तामिलनि सुबुंफोरनो खामानिनि आंखाल। बेफोरबायदिनो जागायदोंमोन तामिलनाडुनि त्रिपुटाव। हिन्दुस्तानिखौ बुथारनायाबो जागासिनो, दासिमबो जागासिनो आरोना। ओमफ्राय दिनैनि माने बे भिडिअ क्लिपखौथ' आं नोंथांमोननो दिन्थिनो हानाय नङा, इउटुबाव इलिजिबोल नङा बेफोरो। दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै जुदि एसेब्लाबो माने बुजिदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय, जाहाथे आं नोंथांमोननि सेराव बेफोरबायदिनो एकदम लेटेस्ट निउस लाबोबाय थानो हायो। आरो लोगोसे आंनि बे भिडिअखौ एसे लाइक खालामना होब्लानो जाबाय, जाहाथे जोंनि गोसोआ गोजोन मोनो। आरो लोगोसे लोगोफोरनो शेयार खालामना हो, जाहाथे बयबो बे खौरांखौ मिथिनानै मोनो। जय भारत बिमानि जय।